guys, आं मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरहायनानै लाग्रोलायबाय आङो दायो फिसालानो टिफिन बानायनो नागिरदों आरोना माने स्कुलाव हरनो ओमफ्राय आंनि टिफिन बानायनायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा बानायनो नागिरदों फिसालाया मा गोसोखांदों फिसालाया माने पनिरजों ओंखाम एवनाय लांनो बिदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौ बानायनानै हरनोसै नायलांबाय थादो ओंखामजों पनिर लांनोनो नों टिफिनाव हरगोन आरो बेखौ होनोसै आङो नै पनिरखौ बासिनानै बांसिन हरनोसै आङो जाबाय लोगोफोर रेडि जाबाय नै टिफिना सोनोसै एबार फोरखौ स्कुलाव दोननानै न' मोनफैबाय आरो नै लोगोफोर ओमफ्राय आङो दायो दावदैखौ रुनानै जाखांबाय रुखांबाय आरोना लोगोफोर नै रुनानै जिरनानै लाबाय नै बेखौ आङो दायो फुंनि ओंखामजों जासिगोन आरोना एवनानै ओमफ्राय आङो आरो नै ओरैहाय सानसुनि थाखाय ना माबा पनिर आलु संनानै दोननो नागिरदों आरो नै आलुखौ आङो एवग्रोबाय आरो ओमफ्राय पनिरखौ होथ'वाखै आरो नै पनिरखौ होथ'वाखै पनिरखौबो होगोन आलुखौ एसे एवनानै लाग्रोनि बेनि उनाव होगोन आङो सारायखौ जानबाय आङो नै दावदै एवनो गुदुं जाथ'वाखै साराया थाव होबाय आङो नै दावदै एवनो हालदै होबाय संख्रि होखांबायमोन आरो आङो ओमफ्राय दायो हालदै होबाय नै आलुखौ दसे गोबाव एवना लानानै आङो पनिरखौ होबाय आरोना लोगोफोर नै दासो होबाय आङो पनिरखौ बांद्रायगोन साननानै खावसे दोनबाय आङो माने गिदिरमोन नालाय थेमा गिदिरमोन पनिर आलुखौ दसे एवनानै लाबावबाय पनिर होनानै दसे एवबावबाय आरोना लोगोफोर आङो पनिर रोसि होनोसै एबार पनिर रोसि होबाय नै बेखौ दसे दोननानै आङो दै होसिगोन आरो ओरैहाय नै दावदैया जारौ जालायबाय माथो जाथावथावनो गोथावनो गोजा जारौ जालायबाय एवनानै जानो लुगैखाबाय नै माबा ओंखाम जानांसिगोन पनिर होनानै दसे पनिर रोसि होनानै दसे माबाबाय आरो आङो पनिर रोसिखौ एसे रानहोनानै आङो दै होबाय आरो एबारनो दै होबाय नै लोगोफोर फुंनि ओंखामखाय आङो नै बे प्लेटावसो लाबाय आरोना नै दाउदै संख्रिजों नै संख्रिया ओमफ्राय फानलु सावनाय नै जानोसै आङो एबार जाखांबाय आरोना आङो लोगोफोर ओंखामखौ फुंनिखौ ओमफ्राय आङो जानायखौ देखायलायासै आरोना लोगोफोर फिसालाखौ स्कुलनिफ्राय लानानै फैनायाय ओमफ्राय बेदर लाबोफाबाय आरोना एसेनो दिनै जानोसैलाय अमा बेदर लामायाव एसे लाबोफाबाय आरो फिसालाखौ स्कुलाव लानानै फैनाय एबासेनो लाबोबाय बेदरखौ एसे जानोसैलाय दिनै एवगासिनो आङो आरोना नै ओमफ्राय आङो माबा दै होथ'वाखै आरोना होनोसै आङो एसे गोबाव जाबाय एवनायाबो दै होबाय आङो नै बेदराव एबार आङो फिसालानो ओंखाम खुरनोसै आरोना होग्रोनोसै आरो फिसालानो ओमफ्राय आङो बेदर मोनबा एसे उनाव जानोसै होग्रोनोसै आङो उखैबाय खोमा
मा मबाइल ओंखाम लाबोनोसै आं नोंनो दे बादे र' लाइट गोनां गस्ला नोंनो ओंखाम लाबोनोसै दे बादे र' सानैनो ओंखाम खुरबाय बिदा फंबाय जाग्रोथोंसै आरो ना ओमफ्राय जोङो बेदर मोनबा जानोसै पनिर आलु ओंख्रै जोंनिया मोनथ'वाखै आरो ना इसोरनो खुरग्रोनानै होबाय लगायनानै जादो बाबा राजा लगायदो